बागान माइ दसेनो थांखायो बे बिफाङा खाथिद्राय जादों माहागुनि मोजां जाबायथ' आरो माहागुनियानो औ नैबे फांसे थैबायखोमालै नोंहा ओइथिंबो नुनाय बायदि मोनबोदोंमोन आङो सिनेमाया बेनोसै दालाय खाथिद्राय जादों माहागुनिखौनो बेबो गेजेरनिखौ बोखारनांगौ बिदि गोजान गोजान थानांगौ बिराद जावख्लुम जायोना बेयो बिलाइआ जाब जाबनो थासुमलि खावनोसै नामा थासुमलि खावनो फैदोंलै मेरला थासुमलिनि जेबोआनो जायाखै बे बिफाङालाय बोरैथो बुखो थासुमलि फुनायाव फुफाबाय नों जानो गया एसे साबखांबोजोब्बाय ओमफ्राय दा मेसेङाव एसे बोरैबा जासिगोनलै ओरैलै ना ओंखायनो बिदि जाजोबनांगौ दा गयफ्रा बरिया बागान सिं सिं बागान नायगिरनो गयखौ दाननो हायो नामा बैखौ होनदोरा इयो थोद दैमालि नै सिङावसो थासुमलियानो थासुमलि होनानै थिगसो जादों बोरैबाबा गयाना साया नांनाया नै बेफोरबो माने गेवलां गेवथां जाजोब्बाय माया गया सेस दंजोबो लारि लारि दंजोबखासै गया नैबे लाइनजों ओरै लाइन मोनसे दंजोबखायो ओमफ्राय नैबेजों लाइन मोनसे ओरै लाइन दंजोबखायो लामासिमद्राय नंला बेखौनो दङ ओइ हनै ओइसिम मोनहैबाय थोस सिखाव बायदि डेन्जार हाय थासुमलि बागानाव हाबनो मोननाया बिराद गोबावसै बिदि बोसोरावसो गोदो उन्दैयाव गाखोलायनानै गेलेनो दङ बिदि गिदिर थासुमलियाबो गोमसा बिदि माबानिफ्राय बिदि थाङामोन ना एसे गोजौ जानानैसो ओमफ्रायसो ओरै जोंनि होजोंहाय थासुमलिया बेलेगहाय आलदा आलदाब्रा जोलैया नै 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 इदि जानांगौ गिदिर गिदिर